खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। 400 मिटार गोथौ हाखराव बास गारि गलांना सा 14 दावबायारिनि जिउ खहा। बर' साहित्य सभानि 65थि बोसोरसालिया जथुम। नैथि सानाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया फिरफिला उरायदों। नेशनेल एलिट बक्सिं चेम्पियनशिपनि फाइनेलाव लाभलिना बरग'हाइ। सामागुरियाव ट्राकसे सुरां मोसौ जब्द। 2 सुबुं हमजादों। बर' साहित्य सभानि माल्टिपार्पज प्रजेक्टनि थाखाय हा होनो केबिनेटनि गनायथि। दानिया फैदो आबुं रादाबाव। शुक्रबारखालि हिमाचल प्रदेशनि सिरमौर जिल्लानि हरिपुरथारनि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। सा 66 दावबायारिफोरखौ लानानै फैनाय गंसे बास गारिया कन्ट्रल गोमानानै 400 मिटार गोथौ हाखराव गलांदों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 14 दावबायारिनि जिउ खहा जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला बास गारिया सलाननिफ्राय हरिपुरथारसिम थांगासिनो दंमोन। बे जाब्रबथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोर आरो रैखाथि बिफाना जाथायसालियाव थांनानै रेस्किउ अपारेशन खालामो। बे जाथायनि उनाव हिमाचल प्रदेशनि लेङाइ गिबि मन्थ्रि मुकेश अग्निहोत्रीया जाब्रबथाय जानाय जायगायाव थांनानै थासारिखौ नायहैयो। खौरां बिजोंजों रायज्लायनानै बिथाङा बुङोदि जखम जानाय सुबुंफोरखौ खाथि खालानि देहा फाहामसालिफोराव थिसननाय जाबाय। खुंथाया आबुङै रैखाथि आरो रिलिफनि हाबाफारि सालायगासिनो दं। जाब्रबथाया माबोरै जादोंमोन आरो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोजौ थाखोनि नायबिजिरनो बिथोन होनाय जादों। बिबानगिरिफोरा बुंनाय बायदिब्ला जखम जानाय गोबां सुबुंनि हालोदा जोबोर गोब्राब, जायनि थाखाय जिउ गोमानायनि बिबाङा बांनो हागौ। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बिजनि बर' लावगावनि थेंफाख्रि फोथाराव गाजा गोमजायै खुंजागासिनो दं बर' साहित्य सभानि 65थि बोसोरसालिया जथुमा। 9, 10 आरो 11 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागासिनो बर' साहित्य सभानि 65थि बोसोरसालिया जथुमाया। दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै बर' साहित्य सभानि गागि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया आफादनि फिरफिलाखौ उरायहोयो। बिनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेननानै बिबार बावनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारीया। गुबुन सासे लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर'आ गोसोखांथियाव बिबार बावजेनो। बे हाबाफारियावनो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै 1 मिनिट समनि थाखाय कन्डलेन्स खालामनाय जायो। बिनि उनाव नैथि साननि हाबाफारिया फारि फारियै जालाङो। मख'नो गोनांदि दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव आथिखालनि गोजाम आफादखौ सिफायनाय जागोन आरो फैबाय थानाय 3 बोसोरनि थाखाय गोदान मावफुं आफाद दानाय जागोन। नेशनेल एलिट बक्सिं चेम्पियनशिपआव गोख्रोङै दिन्थिफुंगासिनो दं आसामनि गोग्गानां बक्सार लाभलिना बरग'हाइ। नेशनेल एलिट बक्सिं चेम्पियनशिपनि सेमि फाइनालाव लाभलिना बरग'हाइआ गोरलैयैनो देरहानानै फाइनेलाव हाबदों। मख'नो गोनांदि सेमि फाइनेलाव लाभलिना बरग'हाइआ उत्तर प्रदेशनि इमरज खानजों मोगा-मोगि जायो। गासै गेलेनायाव लाभलिनाया इमरज खानखौ 5-0 फारागथियाव फेजेनो। बे देरहानायजों लोगोसे लाभलिनाया सनानि मेडेलनि बादायलायनायाव गावनि जायगाखौ थि खालामो। गुबुन फारसे सेमि फाइनेलाव जेननायजों मोगा-मोगि जानांदों आसामनि गुबुन सानै बक्सार अंकुसिता बर' आरो गितिमनि गगैआ। अब्लाबो बिसोर सानै बक्सारआ ब्रन्ज मेडेल देरहायो आरो आसामनि मुंखौ लाखियो। रिपर्ट बादिब्ला अंकुसिता बर'आ सेमि फाइनेलाव हेंथा बादायगिरि प्रियानि आखायाव 5-0 जेनो। बेबायदिनो गितिमनि गगैआ अल इन्डिया पुलिसनि स्नेहाजों 5-0 फेजेन जायो। मख'नो गोनांदि सेमि फाइनेल गेलेनायाव अंकुसिता बर' आरो गितिमनि गगैआ जेनदोंब्लाबो बिसोर ब्रन्ज मेडेल देरहानानै आसामनि गेलेमु समाजाव गोजोननायनि दोहौ लाबोदों। दा बयनिबो नोजोरा लाभलिना बरग'हाइनि जोबथा मेचआव दं, जेराव बियो सनानि मेडेलनि थाखाय बादायनो रिंआव हाबगोन। सुरां मोसौ स्मागलिंनि हेंथायै सामागुरि पुलिसनि जाफुंसार अपारेशन। बे अपारेशनाव पुलिसआ स्रोदै लाबोखुमानाय ट्राकसे सुरां मोसौफोरखौ जब्द खालामदों। लोगोसे 2 सुरां मोसौ जगायग्राफोरखौबो हमनो हायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्रेड सुलुंनि रिपर्टखौ बिथा खालामना सामागुरि टहरदारनि पुलिसआ शुक्रबारखालि हराव हरखाब सिग्रोमनानै स्मागलिं खालामना लाबोनाय ट्राकसे सुरां मोसौफोरखौ जब्द खालामनो हायो। पुलिसआ सामागुरिनि सनारिबालियाव AS23 BC 5299 नम्बरनि गंसे ट्राकनिफ्राय 30 सुरां मोसौफोरखौ जब्द खालामदों। बेजों लोगोसे 2 सुरां मोसौ जगायग्राफोरखौबो पुलिसआ हमनो हायो। बबेखानि हमजानाय 2 सुरां मोसौ जगायग्राफोरखौ धेमाजिनि अजित दत्त आरो परमुज आली होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला 35 सुरां मोसौफोरखौ दुथांफोरा सिमेन्ट सापरिनिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोगासिनो दंमोन। बे समावनो पुलिसनि जेयाव नाङो। बर' साहित्य सभानि माल्टिपार्पज प्रजेक्टनि थाखाय गुवाहाटी नोगोरमायाव हा मोनबाय।
आसाम सरकारा गनायथि होबाय बर' साहित्य सभानि माल्टिपार्पस प्रजेक्टनि थाखाय हा। चिरां जिल्लानि बिजनी बर' लागोआव बर' साहित्य सभानि 65थि बोसोरसालिया जथुम्माया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो रायजो सोरखारनिफ्राय बे गाहाम खौरांखौ होदों। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सरकारनि सप्तायारि केबिनेट मेल जानानै थाङो। बे केबिनेट मेलाव आसाम सरकारा बर' साहित्य सभानि माल्टिपार्पस प्रजेक्टनि थाखाय 1 बिघा हा होनो थांखि लायो। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम सरकारनि केबिनेटआ गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर रिभिनिउ सार्कलनि बेन्दोङाव थानाय बेलतला मौजानि बेतकुसि रिभिनिउ गामियाव दाग नं 449 नि 1 बिघा हाखौ बर' साहित्य सभानि माल्टिपार्पस प्रजेक्टनि थाखाय होबाय। मख'नो गोनांदि आसाम सरकारा बर' साहित्य सभानो बे हाखौ होनाया थागिबि बर' हारिमुखौ जौगाखां होनायाव मदद खालामगोन। गुबैयै बर' हारिनि राव थुनलाइ जौगाखांनायाव गोबां मदद होगोन। बे माल्टिपार्पस प्रजेक्टआ थुनलाइयारि आरो हारिमुवारि हाबाफारिफोरनि थाखाय अरायथा खाबु गायसननायाव मदद होगोन, जायजों ओनसोलनि गासै समाजारि आरो हारिमुवारि जौगानायाव मदद होगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।